আমাৰ বিটিচি চৰকাৰ বা আসাম চৰকাৰ দুইটা লগ লাগি যিকেইটা মানে 6 জাতিক জনজাতিকৰণ কৰিব বিচাৰিছে সেইটোৰ বিৰুদ্ধে আমি আজি এইটো প্ৰগ্ৰাম আছে। এতিয়া এইটো ক্ষেত্ৰত আমি নিবিচাৰো যে এটা জনজাতিক যাতে জনগোষ্ঠীকৰণ কৰা হওক, কিয়নো সিহঁত অলৰেডি বহুত আগবঢ়া জাতি হয় আৰু সিহঁতে যদি ST ষ্টেটাছ পাই যায় আমি তেতিয়াহ'লে পিছত বহু মানে পিছ পৰি ল'ম, কিয়নো ইহঁতৰ অলৰেডি বহুত আগবাঢ়ি আছে আৰু ইতিমধ্যে অলৰেডি তাহাঁতৰ কেইজনমান লোকে কৈছে যে আজি এতিয়া বৰ্তমানৰ যিকেইটা এক্সিষ্টিং ট্ৰাইবেল হয় সেইকেইটাক ইহঁতে অলৰেডি মানে কি বহুত পিছুৱাই পেলাই থৈ যাব বা সেনেকে দমন কৰিব, তেনেকুৱা অলৰেডি বহুতে কৈছে। সেইটো কাৰণে আমি আজি এইটো কৰা হৈছে। চৰকাৰক কি আহ্বান জনাব এই প্ৰতিবাদে? চৰকাৰক আমি বিচাৰো যে এতিয়া এইবোৰ যাতে নকৰে, কিয়নো আমি অলৰেডি বহুত পিছ পৰি থকা জনগোষ্ঠী হয়, তো সেইটো কাৰণে আমাক অলপ মানে চাব লাগে। गिबियावनो खुलुमबाय, आंनि मुङा कार्तिक सरगियारि, आङो गरेस्वर फरायसालिमानि जेनेरेल सेक्रेटारि। दिनै जोङो गरेस्वर फरायसालिमानि फरायसाफोरा दिनै गरेस्वर फरायसालिनि गेट मोखाङाव ओंखारनानै जों बेखौनो डिमान्ड खालामदों दा जोंनि आसाम गभर्नमेन्टआ जे 6टा जनगोष्ठीनो ST स्टेटास होनो थांगासिनो बेनि बेरेखायै जोंनि हेंथायै जों दिनै गसंथिदों। मानोना स्टेटासखौ ST स्टेटासखौ ओरैनो बिबानो मोना, बेखौ जों जोंनिफ्रायसो मोनबोनाय। जोङो ST स्टेटासखौ जों ओरैनो बिसोरबो जों ओरैनो बिनानै जोङो ओरैनो होआखै। नोंसोर ST स्टेटासखौ ला बेजों खाबुखौ लानानै जों बेखौ ओरैनो होआखै। मोनसे समाव जारिमिनखौ बोखांनायबा जों नुनो मोनो जोंखौ माबायदि बिसोरो जों माबायदि खस्थ' जों जुजिनांदोंमोन। मोनसे समाव बिसोर जोंखौ गावसोरनि न'आव हाबनो होआमोन, गावसोरनि दखान गलायाव साहानि कापखौ जों सुना फैनो गोनां जायोमोन। जों माने बिसोरो जोंखौ मा थैया खालामदोंमोन। दा बेफोरखौ नुनानै ब्रिटिश गभर्नमेन्टआ जोंखौ जाहाथे जौगाखांनाय हारिजों जाहाथे जों फेर फाथिनायो, जोंनि राव हारिमु कालसार जाहाथे गोमालाङा, बेखौ जोंनि संरैखा जोंनि हारिमु रावफोरखौ रैखाथिनि थाखाय जों बे ST स्टेटासखौ होनाय जादोंमोन। ST स्टेटासखौ खायसे रिजार्भेसन होनाय थायो जाहाथे जों माने जों इकनमिकेलि उइकखा, जों इडुकेसनेलि उइकखा, जाहाथे जों बिसोर रिजार्भेसन होनाय स्टेटासखौ जोंनो होदों। आसामाव 10% रिजार्भेसन दं ST स्टेटासनि थाखाय। जुदि दा जों बेवहाय बे 6टा जनगोष्ठी जाय अलरेडि स्ट्रंखा बिसोरखौ जों दिनै ST स्टेटासखौ जों जाबसिनोबा बे जों 10% रिजार्भेसन बिसोरनिफ्राय जों राननो गोनां जागोन। बिसोर आरोबा पपुलेसननिख्रुइ बांसिनखा। बिसोर जुदि ST स्टेटास मोनोबा बिसोरनिफ्राय पलिटिकेल राइट्सआ बिसोरनाव फैगोन, बिसोरबो MLA MP मिनिस्टार बायदि जानो हागोन। आरो जेरैबायदि मिथिगौ अलरेडि बिसोरनाव अनजिमाया बांसिनखा, अब्ला बिसोर अलरेडि इजिलि देरहालांखागोन। बिसोरनिफ्रायबो गाबोन जुदि मोजां MP ओंखारलाङोबा बिसोर जोंखौ मालाबाबो नायफैनाय नङा। बेनिखायनो जों दिनै मोन्थायनि थाखाय जों जुजिनांगोन, जों नांनांगोन। जों बर' हारि मिथिबाय। बेयाव माने मा होनोबा राजखान्थिफोरा गावसोरनि मुलाम्फानि थाखाय बेफोरबायदिखौ बुंखागोन, नाथाय जों जोंनि मोन्थायखौ जों मिथिखागौ। दिनै BPF-आनो जा UPF-आनो जा जि बाथ्राखौ बुङा जानानै जों बेफोरखौ खोमा होआ। जों जोंनि मोन्थायखौ जों मिथिगौ। जों मिथिगौ जे जों माने माबायदि जों बर' हारिया बायदि सोमावसारनानै जों फैनाय, जों मिथिखागौ जों खस्थ' जालाखौ जों मिथिखागौ। दिनै 34 बोसोर जुजि जोंनि बर' हारिया जेब्ला एसे दावगानाय लाइनाव फैबाय, एसे जोंनिफ्राय मन्त्रि MLA जेब्ला जाहांनो हमबाय, अब्ला गुबुन जौगानाय हारिया बेफोरखौ नुनानै मेगन सादों। बिसोर मा जोंनि ST-आ जे मोनबाथाय जाबायदि मुलाम्फा दं, जाबायदि सुबिदा जोंनो होदों, बेखौ बिसोर मा लुगैदों, बिसोरबो बेखौ मोननो लुगैदों। खोथाया बे नङा जे बेयाव पलिटिकेलि जेबो एफेयार गैया, बेयाव पलिटिकेलि जाबसिननानै जेबो लाब गैया, बेयाव पलिटिकेलनि जेबो खोथा फैया। जों जोंनि मोन्थायनि थाखाय नांदों, जों जायखौ मोननांगौ। जों जाय माने गोदोनिफ्राय जों खस्थ' जानानै जों जुजिबोबाय, जों दाबो जेबो डेभेलप नङा। बर' हारिया दाबो गोबां गामि दं जेराव मोजां लामा गैया, मोजां सोलोंथाइ गैया। दाबो गोबाङानो ST स्टेटास मोनो बेखौनो मिथिया। दा बिदियाव जों माबायदि फेर फाथिनांगौ? जों दासो एसे जौगाहांनाय, दा एसे जौगाहांनायावनो जुदि जों ब्रेक लागायनानै लायोबा जों मालाबा बिसोर फेर फाथिनो हानाय नङा, जों मालाबा जौगानो हानाय नङा। बेनिखायनो दा बेखौ आङो रिकुवेस्ट खालामो बयबो गोदो गोदाय MLA मन्थ्रिफोरनिफ्राय जिखौ पलिटिकेल पार्टि जेबो जरायथ'नाङा। दा जों बेखौ खौसे जानांगौ, खौसेनि थाखाय जों गोदो मोन्थायनि थाखाय दिनै नांनांगौ। मानोना दिनै हारिया जोबोद खोमसि लामाजों आगान सुरलांगासिनो। आं बेखौनो बुंनो सानो, जुदि मोनद' हारिनि ST-खौ हुमारोब्ला दा जेरैबायदि दा जानो थांगासिनो, दिनै आसाम केबिनेटनिफ्राय जेरैबायदि रेकमेन्डेसन हरखाबाय आरो BTC गभर्नमेन्टनिफ्राय NOC थांखाबाय। मानोबा आरो सायावबो मा जागोन जाया बेखौ मिथिया, खिन्थु आल्टिमेटलि जागोन बायदि नुहुरखादों। जुदि बेखौ हुमारोब्ला जोङो मा, जों अलरेडि जों उइकखा, जों इडुकेसनाव उइकखा, जों फाइनान्सियेलिबो जों उइकखा। जे बिसोरखौ होयोबा जोंनि मा थाखानाय ST-फोरनि थाखाय जों गोबां खहा जागोन। जेरै आं आगोलावनो बुंखांबाय, जोंनि आसामाव दा 10% थाखाय जोंनि मा ST रिजार्भ थायो। जुदि दा बेयाव 10% रिजार्भआव जुदि जों 1.8 करोड़बो बांसिन जुदि इडुकेसनखौ डेभेलप जाबसिननानै होयोब्ला जों आल्टिमेटलि जों देरहागोन। जुदि जोंहा जेनेबा ST फाइनाल लोगो लोगो बिसोर मा हानि मोन्थायखौ बिसोर मोनगोन। लासै लासै जों गासिबो सफैलांनाय बिसोर जुदि ST स्टेटखौ हुमारोब्ला जों सिरि जिरायनानै थाया। जों जेरैबायदि हरना होदों जों बेखौ होबाय थागोन। जों दिनै मोन्थायखौ खालामनांगोन आरो जेब्लासिमहालागै आसाम गभर्नमेन्टआ मोनसे फिक्स डिसिजन एबा थिरांथा लाया, जों बेखौ मालाबा मानिना लाया। जों बेखायनो बेखौ हरना होगोन। जों आं जोबजासिम हेंथायै जों गसंथिगोन।
दिनै बड'सा फरायसालिमानि आं सासे इउनियन बडिनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दिनै जोङो जे बड'सा फरायसालिमानि दिनै खौसेथि आफाद बा इउनियन बडिया दिनै सोमावसारनो थाखाय मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारियाव जोंनि गरेस्वर फरायसालिमानि गासै फरायसाफोरखौ बा एसटि हारिनि फरायसाफोरखौ जोङो जुथुम लिंहरनानै बा खावलायनानै दिनै जोंनि गरेस्वर फरायसालिमानि लांगोनायाव दिनै मोनसे गोख्रों सोमावसारनो थाखाय आखायाव लादों बा लाबाय आरो बे उद्देश्यआनो जाबाय दिनै आसाम सरकारा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरदों स' मानो होनबा जोंनि थाखानाय एसटि हारिफोरनो दिनै एसटि होनो नागिरदों बेयाव जोंहा गोबां साननो गोनां बाथ्रा मा साननो गोनां बाथ्रा जाहैबाय बे साननो गोनां बाथ्राया जाहैबाय जोंहा बे थाखानाय हारिसा बा हारिफोरनो दिनै गोबां पपुलेसन बा डेभेलप हारिफोरा दिनै जोंनि गेजेराव हारिफोरनि नागिरदों जोंनि गैयै हारिफोरनियाव जानायफोरनाव दिनै जोङो बेनिखायनो जोंनि जौगानाय हारिसाफोरा जोंनि गेजेराव गोबां जोंखौ बायदिसिना खालामगोन प्रब्लेम खालामगोन बा जों बेफोरखौ जों माब्लाबा गनायनो हाया जोंनि गेजेराव बेफोरबायदि जोंनि गेजेराव बेफोरबायदि जायगा लाखिनो हाथों जोङो सोमावसारदों मानो होनब्ला जोंनि थाखानाय जे हारिसाफोरा एसटि हारिसाफोरा जेरै माब्लाबा जोङो बेफोर जौगाखानाय हारिफोरा बा गोबां हारिसाफोरा थानाय हारिसाफोरा दिनै जोंनि गेजेराव जायगा लाफैगोन बायदिसिना इउनिभारसिटि बायदिसिना जायगा लाखिगोन आरो जों जायगा लानायाव जोंहा दिनै जोंनि खम हारिसा बेफोरबायदियाव जों एडमिसन मोना जाहैनायाव जों गोबां दुखु मोनगोन फरायसाफोरा जोंनि रायजो राजाफोराबो गोबां फरायसादों बेखायनो जों साफ्रोमबो लाइमोनफोरानो जोङो गोबां इयुननि जोंनि फिउचारखौ नायनानै बा मिथिनानै बे सोमावसारनो गोनां जादों